नोंथांमोनाबो नुदों राजा खुंगुर इउट्युब चेनेल नोंथांमोना बयबो सिनायो नङा होमबा गासिबो बयबो सिनायो नङा होमबा दिनै बिथाङाबो बे उननि बेकग्राउन्डखौ नोंथाङा नुदोंना उननि बेकग्राउन्डखौ बिथाङाबो लायो लोगोसे चेन्ज खालामनानै लायो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आर'नाइ इउट्युब चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ आरो नोंथांमोनखौ खेबसेबाव बयखौबो बरायनाय लाबाय दिनै नोंथांमोनजों आं मा बाथ्रा रायज्लायनो नागिरदों लोगोसे मानि सायाव भिडिअ बनायनो नागिरदों नोंथांमोना बुजिखाबाय लोगोसे नोंथांमोना टाइटेलावबो नायनानै नोंथांमोना बुजिखाबाय आरो थाम्बनेलाव नायनानै बुजिखाबाय मानि सायाव आं दिनै बे भिडिअखौ बनायनाय जादों उननि बेकग्राउन्डनि सायाव आं दिनै बे भिडिअखौ बनायनो नागिरदों गोबां इउटिउबारफोरानो माने मोनथिया उननि बेकग्राउन्डखौ बोरै चेन्ज खालामो लोगोसे माबायदि खालामो लोगोसे मा एपआव भिडिअखौ एडिट खालामो लोगोसे माबायदि खालामबा बै उननि बेकग्राउन्डखौ जों चेन्ज खालामनानै लानो हागोन गोबां इउटिउबार्सनिफ्राय जों कमेन्ट्सखौ नुनो मोनो लोगोसे गोबां इउटिउबारफोरानो माने फोरमाया लोगोसे आं दिनै मोजाङै एक्सप्लेन खालामनानै दिन्थिगोन बर' रावजों गोबां भिडिअ दङ बेबायदि बेकग्राउन्ड चेन्ज खालामनाय बिथांमोनाबो गावबा गाव रावजों बिथांमोना बुंदों जेरै जोंनि राव हिसाबै जोंनि बर' राव हिसाबै आं नोंथांमोनजों दिनै बर'आव एक्सप्लेन खालामगोन गासैखौबो माबायदि बेकग्राउन्डखौ जों चेन्ज खालामनो हायो नङा होमबा उननि बेकग्राउन्ड गोबां रोखोमनि जों होनो हागोन नङा होमबा नोंथांमोनाबो नुदों राजा खुंगुर इउट्युब चेनेल नोंथांमोना बयबो सिनायो नङा होमबा गासिबो बयबो सिनायो नङा होमबा दिनै बिथाङाबो बे उननि बेकग्राउन्डखौ नोंथाङा नुदोंना उननि बेकग्राउन्डखौ बिथाङाबो लायो लोगोसे चेन्ज खालामनानै लायो बिथाङाबो फोरमायदों माबायदि चेन्ज खालामो आंबो आंनि इउट्युब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ आंनि भिउवार्स बिथांमोननो आं दिनै फोरमायनो होननानै सानदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय बिदिब्ला जों मेन टपिकआव जों हाबदोनि उननि बेकग्राउन्डखौ नुदों नङा होमबा नोंथांमोननियावबो बेफोरबायदि बेकग्राउन्डआ थानांगोन ग्रीन स्क्रिन बे बेकग्राउन्डआ थाथारनांगोन अब्लासो नोंथाङा बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो हागोन नोंथांमोना बे बेकग्राउन्डखौ नांगौब्ला नोंथांमोना बाय खालामना लानांगोन अनलाइनाव नोंथांमोना डिसक्रिपसनाव होनाय जादों नोंथांमोना थांनानै नोंथाङा बाय खालामबानो जाबाय प्राइसआ जादों 600 नोंथांमोना थांनानै नांगौब्ला नोंथांमोना बाय खालामनानै लानो हागोन नोंथांमोननो काइनमास्टार एपनि गोनांथि जानानै फैयो काइनमास्टाराव नोंथाङा मोजाङै भिडिअ क्वालिटिफोरखौ जों मोजाङै एडिट खालामनानै जों इउट्युबाव आपल'ड खालामनाय गोबां सुबुङानो काइनमास्टार एपखौ गोबां मानसियानो बाहायो बेयाव गोबां मोजां एडिट खालामनो हायो आंबो बे एपआवनो भिडिअखौ दासिम एडिट खालामबाय थादों नोंथांमोनखौ आं गोबाव खालामालासिनो मबाइल स्क्रिनाव लांनो सानदों नोंथांमोना मबाइल स्क्रिनाव नायबानो जाबाय आं बोरै बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामो नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय भिडिअआ गोलाव जागोन नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट बे भिडिअआ ओंखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय बिदिब्ला जों मबाइल स्क्रिनाव थांदोनि काइनमास्टार एपखौ अपेन खालामबाय आरो आं दायो नोंथांमोननो दिन्थिलांनो सानदों फारि फारियै नोंथांमोना मोनसे चয়েस खालामनानै ला बेकग्राउन्ड मोनसे लाबानो जाबाय नोंथांनि गोसो बायदि बेकग्राउन्ड लाबानो जाबाय आं दायो बे बेकग्राउन्डखौ लाबाय बेखौ मिलायनानै ला साइजखौ मासिबां नांगौ नोंनो आं बेखौ बेसेबां साइजखौ खालामनानै लाबाय बेसेबां साइज लाबाय बेसेनि साइजखौ लानानै ओमफ्राय लेयार्सआव थांनानै मिडियाआव थां नोंथाङा मिडियाआव थांनानै जाय नोंथाङा ग्रीन स्क्रिनाव थानानै भिडिअखौ बनायदों नोंथांमोना बेखौ ला आं दायो बेखौ लागोन नै बेखौ लाबाय बेखौ लानानै नोंथांमोना नुदोंना क्रमा केआव थुनानै हो मिलायनानै ला साइजखौ थुनानै हो अब्लानो जागोन मिलायनाबानो जागोन आरो मोजां साइज खालामना लाबानो जाबाय थुनानै होबानो जागोन
फ्रि फैदो आं बेकग्राउन्डखौ एसे बेलेग गुबुन चेन्ज होबावनो मानो होनबा बेबो वाइट जादों ओंखायनो मिलायाखै एसे बेलेग साइज बेकग्राउन्डखौ होनानै लानो आं दायो फिन आरो आं बेखौ होफिनबाय बेकग्राउन्डखौ बेखौ लाफिनबाय फिन बेखौ लाबाय बेनि उनाव आं बेखौ मिलायफिननोसै दायो जाबाय नै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आर'नाइ इउटुब चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ आरो नोंथांमोनखौ खेबसेबाव बयखौबो बरायनाय लाबाय स' दिनै नोंथांमोनजों आं मा बाथ्रा रायज्लायनो नागिरदों लोगोसे स' नोंथांमोना बे भिडिअखौ एडिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा सेभ खालामना लाबानो जाबाय थुनानै नै बेयाव थुनानै हो ओमफ्राय मा साइजनि नांगौ नोंथाङा बारायना लाबानो जाबाय ओमफ्राय एक्सपर्ट खालामना होबानो जाबाय स' आं दायो बेखौ एक्सपर्ट खालामला बेफोरबायदि नोंथांमोना माबा खालामनो हागोन एडिट खालामनो हागोन स' नोंथांमोना दायो भिडिअखौ नायखांबाय नङा होमबा नोंथांमोना जुदि बे भिडिअआव नोंथांमोना मोजां नांदोंब्ला बे भिडिअखौ नोंथांमोना लाइक कमेन्ट्स आरो लोगोसे साबस्क्राइब खालाम लोगोसे आरो बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायनानै ला बेफोरबायदि भिडिअ आं नोंथांमोनजों लाबोबाय थानो नाजागोन स' आसा खालामो भिडिअखौ आं एसेबां गोलाव खालामनो सानला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो होनना सानबाय स' आं नेक्स्ट भिडिअ आरो नोंथांमोनखौ फिन लोगो हमफिनगोन बाय बाय